टिपकाय सांबान्दा पलासिगुरिखौ नागारनानै माब्लाबाबो फरबथझरा नामाखर'नि एसेम्बलि सेगमेन्ट जानो हाया एमसिएलए मुनमुन ब्रह्म। दिनै 1 नं फरबथझरा समस्तिनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ जोंनि टाइम्स नाव बड'लेण्डनि गेजेरजों खौरां फोसावनो खावलायनायखाय फोसावनो आखायाव लाबाय। 1 नं फरबथझरा समस्तिनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ फोरमायहरदों दि फरबथझरा होनोबा टिपकाय दै आरो सिला दैया फरबथझरानि जिउ। बिनि सोरगिदिं साखाथि फाखाथि गामि सुबुं अनजिमाखौ लानानैसो गुबै फरबथझराया थांनानै थागोन। टिपकाय सांबान्दा पलासिगुरिखौ नागारनानै जों फरबथझरानि रायजो राजाखौ गोथै सह' खालामनाय बायदि मोनबाय। बेखौ जों फरबथझरा हिसाबै मानिनानै लानो हाया। जों फरबथझरानि सांग्रां सुबुं जानानै आसाम सरकारनिसिम गाबख्रावनानै खावलाय हरबाय थार बिजिरनो थाखाय। मुनमुन ब्रह्म एमसिएलए 1 नं फरबथझरा एसटि कनस्टिटिउएन्सि। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।